मार्बल केक खाइनायनि बागै दुध नाखा ठग रोखा ताई चीनी बो रोखा गुलकनाय ताबुक चीनी रै गुलगै vanilla essence किसा रोखा हाय गालुक फिनाय गालुक बायख्या मयदा 1 काप बेकिंग पाउडार बेकिंग सोडा दूध पाउडार ओमफ्राय सांकिनाय सांकिबाय यागल मिक्स खाइनाय मिक्स खाइबायख्या लेबु बोटै रोखा लेबु बोटैनो मिक्स खाइनाय ताई कायसा जागा दाल नै खाइनायनि बागै कालार दुइटा खाइनायनि बागै आं सेका ताई कोको पाउडार रुई गालक बायख्या ताबो कायसा कायसा के रिसिनाय गुफुर बायसा कसम बायसा का आं रिबायख्या रिबाय यागला ता डिजाइन खाइनाय नाहादि फातानि सिमि कसारो तुबनाय फातानि सिमि कसारो बो हायखायनो खलायबायनाय नाहादि नायथगै हायख्या खम हायखायै अब हायखे डिजाइन ताबो मुफुना दिके थानाय मुफुनाय और ताबो 40 मिनिट बनो खलबे मुफुनाय 40 मिनिट यागला मुंखा चेक हायखे तिखलायख्या